गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसेनिफ्राय गोदान बोसोर 2020 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ साफ्रोमबो बर' फिसानो बावनाय जाबाय। लोगोसे जोङो आरज गाबदों बे 2020 मायथाइयाव बुहुमाव गुबुन गुबुन जायगायाव संसार जानाय साफ्रोमबो बर' फिसायानो आलो गोजोनै संसार जानो हायो, बयनिबो न'खराव गोजोन आरो अनलायनाया थायो। लोगोसे गावबा गावनि जि मावनो लानाय थांखिफोर बियो मोगथाङाव महर मोनो। अबंलावरिया अरायसम हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव मदद होयो। बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबबाय आरो बे गोदान बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा इउनिटसिम जिफोर हाबाफारिफोरखौ मावफुंनो लादों बर' हारि जौगानो थाखाय, बे मोनफ्रोमबो हाबाफारियानो मोगथाङाव महर मोनगोन। आरो बेजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारि आफादफ्रा बयबो दैदेनगिरिफ्रा माहारि आफादनि आलो गोजोनै संसार जानो हागोन, बयनिबो देहाया गाहामैनो थागोन आरो गावबा गावनि आफादफोरनि जिफोर हाबाफारिफोर लादों बे मोनफ्रोमबो हाबाफारिया जाफुंसार महर मोनगोन, आङो बेखौ मिजिंथिनाय जाबाय। बर' हारिनि जि मोनसे थांना थानायनि बाथ्रा, बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबैनो नङाबा बेक्तिगत हिसाबैनो आंनि साननाया बेनो जे नैबे समाव जोंनि समाजारि बिथिंखौ जों बांसिन नोजोर होनांगौ। मानोना समाज मोनसेया डिसिप्लिन, अर्गेनाइज आरो खोब फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय कालचार्ड जानो हायाबा बे माहारिया मालाबाबो जौगानो हाया। ओंखायनो समाजनि जिफोर गेना गोरोन्थिफोर, फिसा फिसौ जेंनाफोर, बेखौ जोङो बोस्रांनानै लानांगौ, बेयो जोबोद गोनांथार। नैथियाव जाहैबाय जोंनि सोलोंथाइ। बर' हारिया सोलोंथाइयाव जोङो दाबो गोग्लैसोनाय एबा उनफिननानै दङ। दा बेवहाय जुदिअ जोङो थांनाय समाव गोबां नाजाबोदों, दासिमबो जोंनि सोलोंथाइखौ जोङो नांगौ बायदियै जोङो थिग खालामनानै लानो हायाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा सोलोंथाइया जे जोंनि थाखाय जोबोद गोनांथार, बे खोथाखौ गोरबोजों फोथायनो हानांगोन। आरो बे सोलोंथाइखौ मोगथाङाव मोनफुंनो थाखाय जिफोर हाबाफारिफोर जों लानांगौ बेखौ जोङो लानांगोन थाबैनो। गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि, बे थाखोआव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो बांसिन नोजोर होनांगोन। मानोना फाउन्डेसन एबा जागायजेननायानो थिग जायाब्ला हायार इडुकेसन लानांगौआ जोबोद गोब्राब जायो। बेनिखायनो दिनै हायार इडुकेसन लानाय एबा टेकनिकेल इडुकेसन लानाय बै बिथिंफोरखौ नायोब्ला जोंनि हारियाव दाबो जोबोद खम अनजिमानि सुबुङा फरायसाफ्रासो हायार इडुकेसन लानो हायो। मानोना फाउन्डेसन लेभेलावनो जोङो फेल मारियो। दा बेनिखायनो बेवहाय जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि गारजेनफोर आरो जोंनि माहारि आफादजों लोगोसे साफ्रोमबो फरायसाया गोग्गो सोलोंथाइ लानायनि थाखाय जोङो मेन्टेलि रेडि जानांगोन, आं बेखौ खावलायो। थामथियाव रांखान्थि बिथिं। जोंनि रांखान्थि बिथिङाबो गोग्लैसोनाय आरो सरासनस्रा मोनसे साननाय हनायजोंनो जोंनि रांखान्थिया दाबो सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो नैबे समाव जे जोंनि रांखान्थिया गुबैयै माबे माबे बिथिङाव सोनारो, जोङो नुहुरनायाव जोंनि आबादानो मेन। दा बे आबादखौ जोङो जेरैबायदि गोनोखोआरि आदबजों खेबनै खेबथाम बोसोराव मावनानै जोंनि रांखान्थिखौ जौगाहोनांगौ, दासिमबो जोङो बेखौ बेबायदि मोनसे आयदा लानानै जोङो बेबायदि हाबाफारि लानानै मावनो हायाखै। बेराफारसेथिं जोंनि लाइमोनफ्रा जायफोर साख्रि मोनबाय, बिनि अनगायै साख्रि मोनै जोंनियाव गोबां अनजिमानि लाइमोनफोर दङ। नाथाय बे लाइमोनफ्रा गुबुन गुबुन हाबाफारि मावफुंनानै एबा सायख'नानै लानो हायाखै। दा बेनिखायनो दिनैनि समाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि, गभर्नमेन्ट अफ आसामनि जेफोर स्किल ट्रेनिंनि हाबाफारि बायदिसिना आरो नन गभर्नमेन्ट सेक्टराव जेफोर सार्भिसफोर दिनै जोङो मोननो हायो, इमप्लयमेन्टफोर मोननो हायो एबा एन्टारप्रिनार लाइनाव जिफोर जोङो स्कपफोरखौ मोननो हायो, बे गासैबो स्कपखौ लानो थाखाय जोङो रेडि जानो हायाखै, प्रिपेयार्ड जानो हायाखै। दा नंखायनो रांखान्थिखौ लानानै दुलाराय माहारिनि गेजेरावनो मोनसे गोथौ साननाय आरो बयबो खौसेयै अर्गेनाइज जानानै साननाय हनाय आरो हाबा मावनायनि गोनांथि जानानै फैदों। मानोना रांखान्थि बिथिङाव जोंखौ रावबो बोखांफैनाय नङा।
उदांस्रिनिफ्राय दासिम जोंखौ रावबो बोखांफैयाखै सरकारि भाबै जि एफा एनै मोनदों बियो मालाबाबो जथेस्थ' नङा जोंनि थाखायल' नङा रावनिबो थाखाय बियो जथेस्थ' नङा नंखायनो जोंहा रांखान्थि बिथिङाव जोङो बयबो सांग्रां जानांगोन आरो बेजों लोगोसे हारिमुनि बिथिङावबो दिनै बर' हारियाव जोंहा हारिमुखौ जों जेरै जौगाहोनांगौ बे हाबाफारिफोरखौ जोङो नांगौ बायदि मावनो हायाखै जों जि ओनसोलाव रायजो जादों बै ओनसोलाव जोंनि सुबुं अनजिमाया एसे बांसिनलाय जोङो नांगौ बायदि फोरबोफोरखौ बायदिसिना हाबाफारिफोरखौ लानानै जोंनि हारिमुखौ एसे गोग्गोम खालामनानै दोननाय बायदि जोङो मोनो नाथाय नेशनेल लेभेलाव एबा इन्टारनेशनेल लेभेलाव नायोब्ला जोंनि हारिमुखौ जोङो दाबो बै लेभेलसिम जोङो बोखांलांनो हायाखै दा बिनिखायनो जोङो हारिमु बिथिङाव हारि नाङैनो गोब्राब खामानि मावनांगौ दङ जोङो बेखौ नोजोर होनांगोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंनि हेल्थ सावस्रि जोङो हेल्थआव गोबां कनसियास नङा जायनि थाखाय जोंहा लाइमोनफ्राबो स्ट्रक जानानै बायदि जानानै जिउ गोमानो गोनां जादों केन्सार बेरामा बांनायनिफ्राय बांदों बेबायदि गोबां एनिमिया थै गैयै जानाय बायदिसिना बेरामा दङ जोंनियाव मर्टेलिटियाबो बारा जोंनियाव माने इनफान्ट मर्टेलिटियानो जा बा जि माने आइजोफोर गथ' जोनोम होनो गोनां जि माने जिउ गारनो गोनां जायो बेबो जोंनियाव गोबाङैनो बारा खारन जोङो गोबां बिथिङाव दाबो साखोन सिखोन जोंनि जानाय लोंनायफोरखौ नांगौ बायदि निउट्रिशियास फुडफोरखौ जोङो नायनानै जेफोराव निउट्रिसन दङ भिटामिन दङ बेफोर आदारफोरखौ जोङो नांगौ बायदि नायनानै जानो दाबो गोबाङानो रोङा दा बिनिखायनो हेल्थ बिथिङावबो जोंहा गोबां सांग्रांथि लाबोनांगौ जानानै दङ आरो बेजों लोगोसे बेफोर बिथिंखौ जोङो गोख्रोङै मावफुंनो हायोबा जोङो हारिखौ गेरेमसा खालामनो हागोन होननानै आं सानो लिटारेरि बिथिङावबो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ आरो जोबथारनायाव लास्ट नट दा लिस्ट माने आलादा रायजोनि जि जेंना बे जेंनाखौबो जोङो मोनसे कनक्लुजनाव लाबोनो नाजानांसिगौ हाथियार लाग्रा जि हाथियार लानानै सोमावसारनायनि जि थासारि दा बेवहाय जोंहा गोबां इमबेलेन्स मोनसे जाबोदों आङो हाथियार लाना सोमावसारनायनि हेंथा नङा सोमावसारनाय जायखिजाया सोमावसारनायखौनो आङो सापर्ट होयो बेक्तिगत भाबै आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे सोमावसारग्रा आफादानो रिभलिउसनारि आफादानो दा बे हिसाबै रावबो सोमावसारनायखौ जोङो हेंथा होनो हाया नाथाय गोबाव सम हाथियार लानानै सोमावसारनायाव आरो मोनसे सलुसनाव एबा कनक्लुजनाव फैयैयाव ससाइटियाव माखासे बिथिङाव एसे इमबेलेन्स फैयो दा नंखायनो पार्मानेन्ट पिसनि थाखाय हाथियार जेंनाखौबो जोङो फोजोबनांगोन आरो बेजों लोगोसे जिफोर मुभमेन्टआ एन्टायार ससाइटियाव मोनसे इम्पेक्ट लाबोयो बै मुभमेन्टफोरखौ जोङो बबे डाइरेक्सनजों बबे लामाजों लांगोन जेरावनोखि बाखि बिथिंफ्रा जोंहा खहा जाया बे बिथिंखौ नायनांगोन आरो बेखौनो नोजोर बोनानै जों एबसुआ 2010 मायथाइनिफ्राय आलादा रायजो बिनायखौ जों नन भायलेन्ट डेम'क्रेटिक वेजों जों खालामबाय थादों नाथाय थेवबो जोङो नुनो मोनो जे मुभमेन्टआ जेला सोलियो बर' हारिनि गासैबो थाखोनि सुबुङा बेवहाय इनभल्भ जायोलाय गुबुन गुबुन खामानिफ्रा जोंहा एखमबा थालांनो नागिरो दा नंखायनो जोङो सानदों जे दिनैनि समाव हारि जौगानांगौनि थाखाय प्रायरिटिया बबे प्रायरिटिखौ लानानै जोङो खामानि मावनांगोन आरो बेवहाय मुभमेन्टनि थाखाय इडुकेसना एफेक्ट जानो मोननाय नङा जोंनि ससाइटिनि डेभेलपमेन्टआ एफेक्ट जानो मोननाय नङा हारिमु जौगानाया एफेक्ट जानो मोननाय नङा आरो मुभमेन्टआ जिहेतु लं टार्म मुभमेन्ट BSc मोनबाय BTC मोनबाय आरो हयथ' एसे सम लाबावगोन आलादा रायजो जानायाव बिनि गेजेरावनो आरोबाव बायदिसिना एकर्डबो जाबावनो हायो दा सावरायनायबो सोलिगासिनो दङ दा बे गासैबो खोथाखौ लानानै 2020 मायथाइयाव आङो सानो बर'नि गासैबो माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा खोब सिरियासलि सानगोन गोथौयै सानगोन बिजिरगोन आरो बयबो गावबा गावनि रलखौ बयबो मावफुंनो नाजागोन रलखौ गावनि बिफावखौ गाव थिग खालामगोन आरो जोङो बयबो खौसेयै दावगालांनो हागोन आं बेखौ मिजिंथियो